हाय लोगोफोर नै दिनै डिउटि गैयै समावनो मोनसे एक्सट्रा खामानि मावनो ओंखारलायबाय। बेनो जाहैबाय दा फुं समावनो थांनानै एकदम धुमधाम मावनानै फैनोसैलाय 2-3 घन्टासो मावनानै फैनोसैलाय। बिनिफ्राय अब्ला नोंथांमोन बयखौबो आंनि गियान ब्लग्स इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय। आरो नोंथांमोननिफ्राय मोनसे रिक्वेस्ट, नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि बे गियान ब्लग्स इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा जाहाथे अननानै साबस्क्राइब खालामो आरो बेनिफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनखौ जाहाथे अलाव थुना होयो, जाहाथे मोनफ्रोमबो भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोननि गेजेराव जाहाथे सौफैयो। आरो बेनिफ्राय दिनैनि खामानिया जाहैबाय जों सानैजों बिदा-फंबाय सानैजों ओंखारलायबाय। थारमाने बे फुं समाव जों हाखु दाखु खामानि मावना फैनोसैलाय। दा बिदिब्ला मा खामानि? दा बिदिब्ला नोंथांमोना दान्दिसे उनावनो नुनो मोनसिगोन। रेडि जाखाबाय, दै आरि बायदिसिनाबो लाखाबाय जों। बिनिफ्राय दा बिदिब्ला जोङो स्टार्ट खालामनोसै। दा बिदिब्ला नायलांदो। दंलै हाग्रायानो। हाग्रायानो एवबाबो एवख'नो हाया। मेंबाय। गय बागान एवख'नो हाया हाग्राया। बैखौ एवबाय जों दिनै। नैखौ एवजोब्बाय। बेनिफ्राय ओरै बैसिम एवजोब्बाय। दा नैबिसोर दंबावो। सान्दुं मोनदानजोब्बाय दै। नैबिसोर दा एवबावनांगौ दं। हाग्रा जोब्बाय दा। गयाथ' देरबायानो नैबिसिम मथा जाखाबाय। दा बियो नैबाव फैहांखाबायबो। नै देग्लाय बारलांगोन बियो। नैयाव बारलांगोन। थेमनाना जाखाबाय। बेनो लास्ट गांखं। बेनो बे दा बारलांनाय ओंखारसिगोन। अब्ला बाहाय गांसेया दङ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 18था गांसे जाबाय बियो। आरो नैबेबो जाबाय नै। बिसोरबो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15था गांसे जाबाय बेबो। अब्ला खुब सम्भब बेबो बिनि समान नैबिसोर समान जाफानो हायासै। मानोना ओरैबायदि जादोंना, जेब्ला बिथ' फैदोंमोन ना, बिथ' जादोंमोन नैबायदि। बिनिफ्राय एसे जौसिन। जेब्ला नैबेनिफ्राय एसे जौसिन जादों अब्लाना आं नोंथांमोन जेब्ला नैबेसिबां गिदिर जायोना गया, बेसेबां गिदिर जानाय समाव नैबे मादा दंना, बेबायदि मादा जाफुनाय समावनो बिराद नस्थ' जादों। मानोना सोरबा ओरैजाय औवा दंना, औवा दाननानै जोंसो बुद्रुलांनाय, मालाबा मोसौ हाबनाय, बिदिजोंनो माने सेस बायजोबदों बेवहाय। दा बेनि थाखायनो बिसोरजों समान जाफानो हायासै।
बिसोरजों समान जाफानो हायासै। बिसोरजों समान जाफायोमोनबाथ' बिराद मोजां जाबायमोन, नाथाय समान जायासै। बे साइडआव माने गिदिरबो फिसाबो लगाय मोन्देर जाजोब्बाय आरो जों सानैजों। बिराद बरहालै हाग्रा, आरो थिंखु बिफांबो दं माखासे देरग'बाय, बेनि थाखायनो थाब हाया आरो। नैयाव फांफा फांनै दंफां लाखिनाय जादों। नैबेयो जाहैबाय खोदोम बिफां, बियो माने एसे एनै साया नांगौ, बे हिसाबै माने लाखिनाय जादों। दैज्लां बायबानो बेखौ दानफिनजोबगोन। आरो थिग बिदिनो हरैबो दङ, नै बिसोरबो दङ, बिसोरबो अमा मेख्ला दं, बिनिफ्राय लाइ दलर दङ। जों बिसोरखौ दैज्लां बायबानो दानफिनजोबगोन, मानोना बेखौ गोबावबो दोनजाया। नैबेखौ नायदो, बेनोथ' माने गयखौसो दा माने जोख्लोबना लाबाय बियो। दा ओंखायनो बेखौ दैज्लां बायनाय लोगो लोगो दाननाया जोबोद गोनां आरो बिसोरखौ दानथारनांगोन।